जों नै नाया नायफै नाया नै बै खोबग्राखौ दैया बारा जादों र' इयावनो सारग'नि खिनियावनो ना सारनो नागिरदो बाबा आरो मा न'नि फुख्रियावनो थुलिना बहा गेजेराव ओइ बाबु ओइ नोंहा खामायखा नंगौ बाबु नाया बारलायदो बारदोना एगारनाया नासोना खोनायाखै बाल्थिं बाल्थिं आंनि सासे बुरजासो हांसोआलाय फुख्रिनिया जाया दैया इयाव खावबाय थारला दंखलाव एसे माबा नांगोन ना दोननानै लायियाव बैलाय माबायाव दोनसिगोन दाबोराव दैखौबो थानो माखौ मोनबा खोन्थाहरदे आंनो आं इयाव अकमान माबा खालामग्रा लायाखै अ लादो जों नै नाया नायफै नाया नै बारबाय खनसेल' सारबाय सारला ओमफ्राय माबा खालायनोसै आंबो बै खोबग्राखौ दैया बारा जादों र' आं खेबनो खिथाबाय ओइ दै लामा होथे दै लामा खोथेनांगोन बिदिनो मना थानि बिलाय एसे थाव दानो जागोन जाबाय दे थाव नानि बारबाय थायो Ya sutunanga. Ya sutunanga. Ya. Ya sutu iyo, I dele transfer ni. I balcing olah sang.
माबा इलाय नैजिबा जाबाय ओइ सोलाबबाय जों माखौ मोनजाखो ओइ सोलाबबाय थांनानै लाबो जाबाय दे खबरथार लाखै थां नै होफैगोन दे दै होफै दैखौ होफै थागोन थांखागोन ओइनो गलांबायसो थासिगोन दे आं माबा होनो दख'नि थाखाय माबानि ओइ खौखौनो लाबो माबानि होफैनोसै खौखौनो लाबो हाया दङ